बहुद गोजोननाय दोङो बिमा जानानै बिफा जानानै जोङो आरो बेबायदिनो गोजौ थाखोआव गेलेयै गेलेयै देरहासारनो हालांबाय थाथों होननानै जोङो मिजिंथियो। बिथांनि नोंथांमोना माबोरै होदोंमोन गेलेनाङा होनना बुंदोंमोन नामा? गेलेनाङा होननानै बुंदोंमोन ओनथाय फिसारलाया खोथा लायासै बिनि जाहोनावनो जोङो हगारनानै होनाय जाबाय। बेबायदि गेलेनानै जिहेथु बिथाङा मोनसे गावनि मुंखौ खामायनो हाबाय बेसेबां गोजोनदों? बहुद गोजोननाय थाबाय दा आरो बिदिनो इसोरा अननानै बेबायदिनो आरो गोजौ थाखोआलागि लांगोन आनान गसाइ बोराइ बाथौआ। दा बे समावहाय बांसिनहै बिफानि बिहोमथाय थायो बिफाया मा बुङो बिथांनि फारसे रुबुंनि फारसे? बिफायाबो बेबायदिनो सासे गिदिर गेलेनानै सासे मुंदांखा नाम लाखिनो हाथों होननानैहा बुङो बिफायाबो। नुनो मोनदों बे समावहाय गोबां बेफोरबायदि देरफुनाय गथ'फोरा गोबां आबां जाबांजों गेलेनानै समखौ हगारो नाथायबा नोंथांनि फिसाया नै जोलुर गेलेनानै मुं खामायदों बैफोर गथ'फोरखौ जायफोरा ओरैनो समखौ बारग'होदों बिथांमोनखौ मा बुंगोन? आरो बिसोरबो जाहाथे जेरै रुबुङा गावनि नाजानायजों देरहालांबाय थादों बेबायदिनो आरो गेलेनानै बिसोरबो सासे मुंदांखा नाम गोनां लाखिनो हानाय खालामलांगोन होननानै आङो खावलायहरो। खुलुमबाय, आंनि मुङा रुबुं दैमारि, गामिया 1 नं बालिसिता। नोंनि बिफानि मुं बिमानि मुं? आफानि मुङा महरस दैमारि आरो आइनि मुङा जयन्ति दैमारि। मा समनिफ्राय नों फुटबल गेलेदों? आं 11 बोसोरसोनिफ्रायनो गेलेदोंमोन। मबे मोनसे केटेगरियाव गेलेयामोन? आन्दार 15 आव। आन्दार 15 आव बबेयाव गेलेयामोन? हरिसिंगा कचिं सेन्टाराव। कचिं सेन्टाराव। दा बबेयाव सेलेक्ट जाखो? नर्थ इस्ट इउनाइटेड FC। बे गेलेनाया माब्ला जागोन? गेलेनाया गेम जाबाय थादो आरो 3 डिसेम्बराव दंबावो। मोनबेसे गेलेखो दिनैसिम? खेबथाम। दा जिहेतु सेलेक्सन जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC आव जिहेतु सेलेक्सन जाबाय गेलेनो थाखाय बेसेबां गोजोननाय दं? जोबोद गोजोननाय मोनदों। गेलेनायनि गेजेरजों माबायदि दावगालांनो नागिरदों नोङो? सासे हलिचरन सारमोन बायदि जानो लुबैदों। बेबायदिनो नोंखौ गेलेनाय समाव सोर दिथा होयो? आंनि कचार आरो आइ आफा। दा नैबे बालिस्तानि जिहेतु गामियाव रायजो राजायानो दङ नोंनि बेबायदि जे देरहानो थांनाय बेखौ बेसेबां गोजोननाय दङ? जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआर हालामनाङैनो मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों नोंथांमोननि बे बालिस्ता गामियावहाय उदालगुरि जिल्लानि बे बालिस्ता गामिनिफ्रायनो रुबुं दैमारिया जिहेतु नर्थ इस्ट इउनाइटेड FC आव बिथाङा सेलेक्सन जादों जोलुर गेलेनो थाखाय। आङो गिबियावनो आङो गोथार मंगलबार सानखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ गिबियावनो आङो साबायखर बावहरनाय जाबाय। दा जितु नैबे रुबुं दैमारिया जितु नर्थ इस्ट इउनाइटेड FC आन्दार 15 नि गेलेनायावहाय बिथाङा माने सेलेक्ट जाबाय। दा बेनि फारसे लानानै जों गामि हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानबाय जे जोङो गामि हिसाबैथ' बिथांखौ जोङो दाखालि ओंखाम गोरलै फोरबो खालिबो गोथार थानसालिनि बे जितु आर'जनि हाबाफारि बेयाव जोङो गामि हिसाबनि बिथांखौ जोङो साधारनैब्लाबो गांसे आर'नाइजों बिथांखौ जोङो बरायबाय। आरो दा नोंथांमोननि चेनेलाव बेखौनो बुंनो सानगोन जे दिनै जोङो बिथां रुबुं दैमारिया जितु गेलेनानै मोनसे देरहानो हादों बा मोनसे जायगायाव मोनहैनो हादों बिनि थाखाय गामि हिसाबै बिथांखौ साबायखर बावदों। आरो बिब्दिनो जोंनि गामिनि साफ्रोम जितु उननि जोलै गथ'फोर बिथांमोनाबो जे बिथां रुबुं बायदिहै बयबो गेलेनानै बिदिनो मुं लानो हाथों आरो बर'नि फारसे गेलेनायाव बयनिख्रुइ नामदांखा जानो हाथों बेखौ जोङो हास्थायो आरो बिब्दिनो गुबुन गुबुन बिटिआर हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौबो आं खावलायहरदों जे दिनै गासैबो बिब्दिनो उन्दैसानिफ्राय सासे गेलेनो गोरों जानानै देरनानै गावनि गेलेनायजों जे गावनि न'खरखौ दानो हायो बेखौसो जोङो
हास्थायहरदों। दा बे समाव नुनो मोनदों दैमारिया खोब माने बैसो जायाखै हिसाबै बेयो सिखिरिजों गेलेनाय बैसो बिथांनिया बे समावनो बे नैबे गोजोनथाव रादाब लानानै उननि सामनि गथ'फोरखौ मा होनना दा बे उननि जोलैखौ आङो नैबेयाव आं बे चेनेलनि गेजेरजों आं माने खावलायहरनो सानदों जे दिनै जोंहा रुबुङा उन्दै आन्डार 15 बे बैसोआव जे बिथाङा माने अल माबायावनो जेनेबा बयजोंबो मिथिजाबाय निउसनि गेजेरजों। दा बेखौनो आसा खालामदों जे बिथाङा जेरै माने गेलेनानै जोंनि नाम लाखिनो हादों आरो बयनिबो निउस चेनेलफोराव जोङो बिथांनि मुंखौ जों खोनानो मोन्दों आरो नुनोबो मोन्दों। बिब्दिनो साफ्रोमखौबो आं खावलायदों बेखौनो दिनै देरनानैनो गेलेनाय नङा बा बैसो जानानै गेलेनाय नङा उन्दैनिफ्रायनो गेलेब्लासो बिब्दि मोनसे सानसे समाव आखा फाखा जानो हायो। बेखायनो आङो साफ्रोम बिटिआर हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों दानिफ्रायनो जोङो गेलेबासो जायखिजाया मोनसे माबायावनो आखा फाखा जायो गेलेनायाव जेनेबा मेथाइ खननायावनो जा बा मोसानायावनो जा उन्दैनिफ्रायसो जेनेबा स्टाडि खालामबासो देरनानै मोनसे बयजोंबो सिनायजानाय हिसाबै आरो सासे रोंगौथि महरै नुजायो होननानै आं बेखौ सानो आरो।